मिड डे मील के रसोई कर्मियों ने 7 मांगों को लेकर खोवाई तुलाशीखोक आरडी ब्लॉक के चंपाहोर आईएएस ऑफिस में डेपुटेशन दी। महीने में 18,000 भुगतान, साथ ही पेंशन सुविधा, उत्सव में बोनस, ग्रुप डी रेगुलर पद पर उनकी नियुक्ति और हर महीना नियमित वेतन समेत 10 महीने की जगह भुगतान 12 महीना करने की मांग को लेकर उन्होंने प्रतिनियुक्ति दी। जों बिनि और फाइमानि कायसाना कारण जों जारा कुकार एसोसिएशन रक जत मिलुगु तुलासीखोक ब्लॉक नि आन्दारो 80टा स्कूल दंमानि ओ 80टा स्कूल ना जों जदिबो जानान गेवै रेखा जदिबो हयतो कोनो स्कूल अटेन्ड खाइलिया सिनर जों उनको खाइबाइलिया आन्दोलन सामिलिं फाइलिया तो फानो जों जतटुकु खाइमानि जदि जत फाइया फानो सिनि म आं आशा खायो जों और जे तिनिनि आन्दोलनाबो सफल खाइने आं आशा खायो किन्तु आगामी दिनो जों मने रेजाल्ट माननाय जों और तुलासीखोक इन्सपेक्टर बाय मालाय बिनर हाबि कक सालाइबो जेटा गाइडलाइन रक जेटा चिनरन गाइडलाइन नंगो बो साइखनारिका हयतो किछुदिन आगे आगरतलाव कयेक मास आगे आगरतलाव जेटा डाइरेक्टर अफिसो मिटिंगो कुकारनि ব্যাপার দি বেতन बारायनायनि बागै बरक एकटा सेंट्रल टीम नि थानि बरक मनै पाठकना बाबो तिनियाव कक साइखनारिका जदिबो बा जागा प्रश्न खाइका साराबो बुसगंगैमान जदिबो बनो सालिया कक साया किन्तु जदि साइमा खादेंगे सिंनो तिनि रेजाल्ट रिखमन बेतन आगामी दिनो मुसगंनाय और तिनिनो ताम ति डेपुटेशन तिनि और जेटा उनको डेपुटेशन खैमानि कै सिनर दाबि सनरदोंखा 7टा दाबि सनद दङ सिनि पुइलानो सिनर सिनि दाबि सनद दङ मिड डे मिल कर्मी अर्थात खेजुरि सं दंनाय रंनो उंनिया फानो 18,000 टाका बेतन खलायना नांनाय मासिक हेंकाय ते कैसा दङ 10 मास जेटा जोंनो और 10 मासनि परिबर्ते जोंनो 12 मास खलायना नांनाय जों ताबक जेटा मान दंमानि अ जे किसु खलाय साधारण किसा मान दं फानाबो जों 10 मासनिसो मान का जागाव जों 12 मासनि बागै दाबि खायगा बर्तमान तामहिनाय शिक्षा दप्तरनि थानि जों आवेदन खायगा जों तिनि इन्सपेक्टर आईएएस नि थानि अ कागज जमारिखा हेंकाय 3 नम्बर दङ पेन्सन चालु मा खलायनाय बरकनो जारा मिड डे मिल सं दंनाय रंनो कुकार कर्मी रंनो पेन्सन चालु खलायनाय ना दाबिबो जों नारखा गे 4 नम्बर दाबि दङ मिड डे मिल कर्मी रंनो साताय खलाय मांगलाक आबो गोबांमा समयो जों नायसिगै नायखा अबत कोनो चाकरिया बरंना आहायनो कवै संरितनि मानसिबा कोनो समयो कोनो भाबे बरंग आ जागानि नरि रहनान बक आतु एकटा दल प्रचेष्टा दङ आबरक जाते आगामी दिनो यांनानि बागै जों दप्तरनि थानि जानखा शिक्षा दप्तरनि थानि जानखा हयतो शिक्षा दप्तर आबोनि बागै पदक्षेप ना हानाय फुजानि भ्याकेशन अर्थात फुजानि जेटा दुर्गा फुजानि बन्दव आ बन्दव अन्यान्य कर्मचारी रक खाइग्लायनो बरक नब बिसिमाया फानो किसा फानो खलाय बोनास रेनायनि बागै जों आवेदन बना रखा गै 6 नम्बर खै मिड डे मिल उनको रंनो कर्मी रंनो मासनो बेतन प्रदान खायनि बंनि जे मानमानियाबो मासे प्रदान खायनि बागै जों दाबि जानखा एंका अनियमित जेटा तंमानि मत ताबुक सागजरते अनियमित बरंनो नियमित खायनि बागैबो जों आवेदन खालायका इन्सपेक्टर आईएएस नि थाने हयतो बतिनि सिंमै कक रिखा बति किछुखननि मध्य जेला अफिसो पाठक रहनाय जेला थेके डाइरेक्टर राज्य स्तराव सगैनाय एरपरे ना आबोनि जों किछु ना किछु फल माननाय हिंकाय जों बन मन सामान दङ जों उनकोनो शिक्षा दप्तर थानि जों मन आवेदन खायमान दङ किन्तु जों म जुदि सिनि रिप्लाय मे हजर मालाया हंगाय जों आवेदन खायगा बिन थानि जों आगामी दिनो तेबा आन्दोलन जोरदार आन्दोलन खायनाय सारा त्रिपुरा राज्यनि जतटा स्कुल दंमानि जतटा आईएएस नि आन्दाराव जत स्कुल दंमानि इन्सपेक्टर नि आन्दाराव जत स्कुल दंमानि ओ स्कुल जतनो मथा साख्लाय जों सरकार बाहादुर थानि कायसे बिराट एकटा जानानै रिनानाय एंका आबोनो तैनो जों तिनि फाइलायमानि एंकाय तो ताबुक ते आलादा ते कोनो कक सानानि स्कोप गरै एंकाय आसंना हामबाय बुमुंखे सागरे आनि सिनि मुंखै दिलीप देबबर्मा एंकाय आं बरंनो साहाय्य खायो कारण आं साहाय्यकारी हिसाबै बंनि कुलग दङ ओ दाबि सनद दङ तै बरंनि इंकोनो दप्तरनि थानि पेस खलायरिना बागै बरंनो साहाय्य खायो गबो आईएएस अफिसर तिनि जों तुलासीखोक आईएएस